प्रमद बर'आथ' मुगायाव मालाबाबो जेनाखै बे प्रमद बर'नि अयभासो आरोखि नेचार आरोखि बिनि भाषानि नेचार गतिके दिनै मा मावदों मा मावाखै हयथ' बावहाय बिपिएफ दोलोनिफ्रायनो देरहानाय रेवरेव नार्जारि सासे एमसिएलए दंमोन बिथाङा समायाव हयथ' गावनि पर्टफलिय'खौ लानानै बिजेपि दोलोआव हाबदों खिन्थु बे समस्तियाव बिटिसि जमदुवार समस्तियाव दिनैसिम खुनु बिपिएफ दोलोनि खहा जायाखै बेजों साथामसो मानसिफोर बिनि हयथ' संग बंगफोर थांदों बाखि रायजो राजा आइ आफा आरो जोंनि कर्मीफ्रा गासिबो थिगैनो दं आरो स्ट्रं आरो जोंहा 15 बोसोर बा इन्टारिमखौ लानानै 17 बोसोर जे हाग्रामा सारा जे बिटिसिखौ दैदेनदों बेवहाय जोंहा बहुद एभिडेन्स दं जों आइ आफा रायजो राजानि थाखाय मा मावनो हादों मा मावनो हायाखै लामा दंग'निफ्राय आरम्भ खालामनानै सुइस गेट माने बिदिनो जों दंफां दालांखौ आरसिसि बानायनाय बिभिन्न अनुस्थान बानायनाय आरो जों बेफोरखौ दिनै बुंनानै लानांगौनिबो बाथ्रा गैया बे अलरेडि पिक्सारा दा जेरावबो दङ गतिके जोंना बेनो जोंनि प्रमान जे बिपिएफ दोलोआ जे मावदों आरो उनावबो मावलांनो हागोन आरो बर'नि गेजेराव आं दिनैसिम बुंनोसो लुबैयो जे हाग्रामा बादि खुनु दिनैनि गेजेराव बर' जाथिखौ बा बे बिटिसि ओनसोलाव नेतृत्व होनो हानाय खुनु लिडार ओंखारथ'वाखै होनब्ला बे बारा होननाय जानाय नङा आच्छा दिनैनि दिनाव जों बुंनो हागौ आगोलाव हयथ' परिबर्तननि नामाव बर' भटार्सफ्रा हयथ' सिन्ता खालामदोंमोन बिसिबा गोलाव हयथ' आन्दलन खालामबोनायखौ नायनानैबो हयथ' परिबर्तननि नामखौ एसे गोसोखांनानै नंमारगौ नामा 15 बोसोर हयथ' बिपिएफआ सालायबाय जों एसे सोलायनानै नायनायसै नामा बे भाबफ्रा हयथ' बर'फोरनि गेजेराव जादोंमोन दा बिनि थाखाय हयथ' थांनाय बारफ्राव एसे बिसोर हयथ' एसे पार्सेन्टखौ बारा मोन्दोंमोन बर' भटखौबो खिन्थु दिनैनि दिनाव जों बुंनो हायो बर' भटआ खमावबो स्टारिं अफिस खुलिनाया दिनै जमदुवार ब्लकनि मेइन स्टारिं कमिटिखौ दिनै बेखेवदों बे बेखेवनायनि गेजेरजों जोङो आगोलनि हयथ' जोङो बावाखै इलेक्सन गेलेनाया जमदुवार समष्टिखौ गोख्रोङै माने खामानि मावफिननायनि आरो फैगौ माने उफ्रा बिसायख'थियाव जेरैखि देरहानायनि असिला लानानै जमदुवार दिनैनि ब्लकनि स्टारिं कमिटिखौ बेखेवनाय जादों 20%आ जे बिपिएफ दोलोआव फैगोन आरो माइनरिटिफ्रा दिनैनि दिनाव ओरैबायदि सिन्था खालामदों जायजों सिकुर जायो जायखौ लानानै जाथिया थांगोन जायखौ लानानै ओनसोलाव शान्ति गोजोन फैगोन हा हुनि रक्षना बेखन फैगोन गावसोरखौ सेफगार्ड होनो हानांगोन बे जिनिसखौ सिन्था खालामनानै बिथांमोना अलरेडि दिनैनि दिनावबो बिपिएफखौ नागाराखै आरो बिपिएफ एबा हाग्रामानि नेतृत्वआवसो माइनरिटि सम्प्रदायाबो रैखा मोनगोन बा सिकुर जागोन होननानै बिथांमोनाबो बे जिनिसखौ जोंनो कमिटमेन्ट होदों आरो भटआ जोंनाव फैगोन बे स्वाभाबिक आरोखि